दिनै गामियाव फार्स्ट टाइम फैबाय नोंथांनि साराबो फैदों बाव नोङो माबायदि गोजोननाय मोनदों? बे समाव आङो गेदेर गोजोननाय बावदों आंनिफ्राय आङो 7 बोसोर बारबायमोन आङो गामियाव आंगोनि आइ आफा आरो आंगोनि आबै आबौ आंगोनि आंनिनो असे आंगो लोगोफोरखौ लोगो मोनैया दिनै गासै आंगोनि गामियाव आंनि आइ आफा आरो आंगोनि बिनानाव आरो आंगोनि आबै आबौखौ लोगो मोनफिननानै आङो बिसोरजों गोदान सिमां सुजुदों आंबो बिसोरबायदि लोगोसे गामियाव बिसोरजों रायजो जानो आरो फिन गोसो 50 जननि बारा जाबाय दिनैहाय जेसेबां कर्मीफोर दंमोन दैदेनगिरिफोर दंमोन जिमान कर्मी আছিল आरो ই অঞ্চলৰ जिमान সমাজ কৰ্মী আছে আৰু বিভিন্ন দল সংগঠনৰ ব্যক্তিসকলেও 50 জনতকৈ অলপ বেছি আজি বিপিএফ দলত যোগদান কৰিছে ইউপিপিএলৰ আছিল আফচুল আছিল আৰু আমাৰ যিখিনি এনডিবিৰ পুৰণা কৰ্মীবিলাক যে আছিলে তেখেতসকলে যোগদান কৰিছে ঠিক আছে চেনগন নানি मा खारनाव बुंखो बिथाङा पास बोसोर देरहानानै बिथाङा दासिमाव जेबो गैया नैबे एलेखाया 300 फुट 280 फुट दै लोंग्रा दै बेयाव मोनसेबो बिथाङा खुरना होआखै दासिमाव 200थानि बारबाय आङो खुरनाया बिटिसि सरकार जोंनि हाग्रामा सारनिफ्राय लाबोनानै लामा सामा दंग बान्दो सान हर रायजोफोरजों थानानै खामानि मावदों बिथाङा दासो गामियाव फैनानै इलेक्शनाव भट बिनानै रायजोफोरनाव जेबो होआलासिनो बिदि आंखौ जेनगोन होनलाबायला जागोन नामा 4 तारिखनि उनाव 8 तारिखआव बिथाङा मोनथिगोन जे बिथांनि बुंनाया सैथो ना आंनि बुंनाया सैथो थांनाय बाराव आंजोंथ' गासैबो दङ दा दिनै मोनथाम जेनाखि जोंनि संगठन एनडिबि आरनि एनडिबि डि एनडिबि सावरायग्रा बिथांमोना दिनै सान हर खामानि मावदों आरो बे ओनसोला बिथांमोननि जनमोन बिथांमोना रायजो राजाफोरजों थानानै रायजोनि सुख दुखखौ बै समाव समाज हिसाबै नायदोंमोन बेयाव थानानै आन्दलन खालामदोंमोन दा बेबायदिनो दिनै बिथांमोना दिनैनि जेनाखि मेल बे मेलावबो जोङो जयैनो दं बेनिफ्राय बिथांमोननि जेनाखि सापर्टारफोर बिथांमोननि सापर्टारा आंनो होगोन मोनथाम गुटनि सापर्टारफोर लोगोसे जोंहाथ' बिपिएफ हिसाबै दंखायो आरो बाखि जातिफोरनि जेनाखि संगठन आगसु आंजों दङ एबिएमसु आंजों दङ आमसु आंजों दङ आख्रासु आंजों दङ होमब्ला बबे बर्डखौ लानानै बिथाङा देरहागोन देरसिन समस्या जोंना मेनलि माखासे इनफ्रास्ट्राक्चार जोंहा मावबावनांगौ दङ माखासे दैयाव जोङो दालां गिदिर गिदिर मावनांगौ दङ दै लोंग्रानि प्रयजन दङ इरिगेसननि प्रयजन दं स्कुल अनुष्ठानफोरनि कलेज अनुष्ठानफोरनि प्रयजन दङ बेफोर माखासे दंबावो आरो गोबां मावनांगौ दङ आंनि खावलायनायाथ' बे जेरैबायदि आङो 5 बोसोराव जेनब्लाबो रायजो राजाजों थानानै खामानि मावदों बेखौ रायजो राजाफ्रानो मोनथिगोन आं बुंनांलाया रायजो राजाफ्रानो बुंगोन बेयाव दै लोंग्राखौ सोर होखो लामाखौ सोर बानायखो रायजोनि सुख दुखआव सोरखौ मोनखो निर्मलखौ मोनखो ना आंखौ मोनखो बेखौ रायजोफोरनाव सोंबानो नोंथांमोना मोनथिगोन आरो बिनिखायनो रायजोफ्रा जिहेतु दङ आंबो मावदों हिसाबै आरो रायजोफ्रा थिरांथा खाखाबाय जे निर्मल ब्रह्मनो भट होआ मोनगोन बेबो एसे एनै मोनगोन गावनि सापर्टारफोरखौ मोनगोन खिन्थु बांसिन गोबां भटआव 8-9 हाजार 10 हाजार भटआव आङो देरहागोन जेबो गैया जिर' दिनैनि बे हाबाफारिया माने ओरैबायदिमोन बेहाय जोंहा
धागिरदन्दर बेवहाय आंहा सासे गथ' दङ बेजों लोब्बा लाखिनानै दिनै बे जायगायाव मोनसे जों मिटिं खुंनाय जादों रायजो राजाखौ लानानै दा बे मिटिंनि थाखायनो जों फैनाय जादों गोबाव बोसोर जाबायमोन बिथाङा न'आव फैया दिनै बिथांखौ दिनै न'आव बरायनाय मोनसे हाबाफारि लानानै जों दिनै फैनाय जादों नोंथांनि केदार आरो आर्मि ओमफ्राय बेनिफ्राय नोंथांमोना बेसेबां जन फैखो बेयाव बे फैनाया टटेलि जोंहा लिडारफ्रानो साफ्रोमबो दंजोबखायो BPF-आव लिडारफोर थायोब्लानो गासैबो जोंहा गथ'फोरा थाखानाय जायो बेवहाय खुनु सोरबा सासे ओरै 10 जन जादों सोरबा 20 जन जादों बे नङा आं दाखालि अफिसियेलि जइन जाबाय दा बे जइन जानाय हिसाबै जोंहा गासैबो सोद्रोमाफोरा जोंनि बे BPF-आव जइन जानायखौनो जों डिक्लेयार खालामखाबाय आरो दिनैबो माखासे जायफोरा आरनिफ्राय फैदों एटलिस्ट नोंथांमोना नुबाय एटलिस्ट 40नि आबाबबो बेवहाय जइन जादों आरो बेबायदिनो जों गासैबो जोंनि केम्पफोरनि गथ'फ्राबो बाहेरायाव दंजोबो बिसोरबो गासैबो जोंनि हान्जानि दलनि नितिनिजोंनो गासैबो जयै दङ नोंथाङा नोंथांनि जिर' लिडार माने ओरैबायदि बे बाथ्राया बेजों रावबो नेसनेल काउन्सिलनि सोद्रोमा गैया नेसनेल काउन्सिलनि सोद्रोमा गैयैखाय बेयो जिर' लिडार गावखौनो लिडार होनो हाया मानोना दिनै आंखौ सोंबोदों एकमात्र नेसनेल काउन्सिलनि लिडार आरो गथ'फोर जुदि नेसनेल काउन्सिलनि लिडार गैयाब्ला बेयो जिर' लिडार जों बेखौ जोंनि नेम निथिया बेखौ फोरमायो आरो जेखिनि गथ'फोर बेजों दङ सासेबो ट्रेन केदार गैया बेजों थाफानाय गैया जायफोरा आवगायाव EPPL जों थानाय बा अबेबा एबसुजों मावनानै थानाय बिथांमोना माबा मोनसे नागिरनानै बिथांजों हयथ' बेबायदि थादों जानो हागौ आरो माखासेखौ बिसोरो मिडियानि गेजेरजों NDPS-निफ्राय जइन जाफैदों होननानै बाथ्राखौ फोसावलाबायदों जोंनि गिबि थांखियानोमोन जे जों बे जायगायाव जोंनि NDPS-निफ्राय सोद्रोमा बा नमिनेसनखौ जों होगोन केन्डिडेट हिसाबै नाथाय जोबथारनायाव बिआर फेरेंगा गावगा पार्टिखौ नागारनानै दस्रायाव थांनायलाय दा जों जेम्स जायनाखि आवगोलनि EM बिथां बेखौनो जों सायख'नानै लादों जों गासै आफाद मोनथामाबो NDP मोनथामाबो बेखौनो जों सापर्ट खालामगोन होननानै जों पार्टिनि गेजेरजों जों फोसावदोंबो आरो दिनै आं बेयाव खावलायनो लुबैदों जे बे ओनसोलनि गासै रायजो राजायाबो आरोबाव जेम्सखौनो भट होनानै देरहा होनांगोन होननानै आं खावलायनो सानो आरोबाव नोंथाङा प्रमद बर'खौ रांनिल' थगायसुला दैदेनगिरि होननानै बुंदोंमोन मानि थाखाय बुंनाय जादों नाय नोंथाङा जों लुबैदोंमोन मा अस्त्र लाग्राया खौसेथिनि गेजेरजों जों एबसुआनो जा बा जों सोमावसारग्रा हान्जायानो जा बिथांखौ जों लुबैदोंमोन जे जोंनि बेनाराव जों ज'यैहाय जों ज' थानानै मोनसे खौसेथिखौ लाखिनानै मोनसे पार्टिखौनो जों गसंनो लादोंमोन नाथाय बिनि उनाव बिथाङा जोंखौ जोंनि सेन्टिमेन्टखौ जे जों मा मावनो लुबैदों जों मा हास्थायदों बेखौ फंसेबो सोङालासिनो बिथाङा गावनो निजे UPPL-नि वर्किं प्रेसिडेन्ट जाहैनानै आरो सप्ताहसेनि गेजेरावनो प्रेसिडेन्ट जाहैबाय दा बेफोरखौ नुयोब्ला जों माखासे जिनाखि बिनि हास्थायनायखौ जों दस्रा लामानि हास्थायनाय बायदि नुयो आं इनडाइरेक्टलि बुंबाय दस्रा लामानि हास्थायनाय बायदि नुयो दा बेबायदि हास्थायनाय दङब्ला बेबायदि मोनसे सिङावहाय सानखोमानाय दङब्ला जों बेफोरबायदि मानसिखौ जों सापर्ट खालामनो हाया मानोना जोंहा ग्रिभेन्स दङ जोंहा गथ' गथायनि खोथा दङ बेखौ एटलिस्ट खोनासङालासिनो गावनि बिबानखौल' सानानै जुदि थाहैदोंब्ला जों बेखौ माब्लाबाबो सापर्ट खालामनाय नङा आरो जों सापर्टबो खालामबोआ मानोना जोंहा गोबां थांखि दं रायजो राजानि इसु दं रायजो राजानि लुबैनाय दं UPPL-आ जाहैबाय मोनसे नेसनेलिस्ट मोनसे आं दहाय क्लियार बुंबाय मोनसे जाथिखौ लानानै खामानि मावनो हास्थायनाय हान्जा बे हान्जाया जोंनि दानि जुगाव रियेलिटियाव बियो ओंथि गैयै बायदि नुयो BPF हान्जाया जाहैबाय गासै कमिउनिटिखौ लानानै मोनसे मावबोनाय मोनसे हान्जा दा बे हान्जानि थांखिया आंनि साननाय बा जोंनि साननायजों दानि
रियेलिटियाव दानि पिस एकर्डनि उनाव जों गोजोन आरो जौगाथाय हास्थायनायाव जोंनि मोनसे आइडिय'लजिया बेनो एप्लिकेबल, बेनो माने बाहायजाथावथाव आइडिय'लजि दानि रियेलिटिया। बेखौ जोङो नायनानै नोजोर बोनानै जों बेखौनो BPF-खौनो सापर्ट खालामगोन होननानै जोङो सिद्धान्त लानानै दिनै जोङो नमिनेसनबो होबाय, केन्डिडेट हिसाबै जोङो गसंबायबो आरो गोबां जायगायावबो जोंनि केन्डिडेट हिसाबै आरो जोङो गोरोबनायनि बा एलायन्स हिसाबै जों BPF-जोंनो दङ आरो जोङो फिउचारावबो जोङो मावलांगोन।